हेलौ। हेलौ। मा? हेलौ। मा? हेलौ। मालै? मानो दाननांगौ? ओइ ओंखाम संनोसै आंबो। दुगैनो नागिरदां दुगैनो। दा हरदो होनबा दे। सोर सोर हरखुमा दे। हाथारला नालै बिसोरखौ बिदिखौ मानसि बुग्रासो। सोरबा खोन्थायाखै। बेफोरबायदि बाथ्राखौ खिथानाङा। जायाबाय मानो? बेफोरबायदि खोथा एबा खैफोद जायो मिथिबायना, मालायनि बेफोरबायदि राव ओंखारो, बेफोरखौ रोंगौ होननानै खिथाजाला बाहायजाला बाया, मालाबा मा जागोन गावखौनो गाव फात्ता मोननाय नङा मिथिबाय। मालायनि खुगायाबो बिस दंनो, मालायनि खुगानि थावाबो नाङो, एसे बेफोरखौ एसे ध्यान खालामनांगौ मानसिया। बिदिसो नामा? ओरैनो फां फुं बखिबाबो बुंजाला बायजाया मालायनि सिगाङाव। मालायनि खुगाया बैनि खुगा बैनि खुगा बैनि खुगा बेबो माबा जालाङो, भाइरास जालाङो। मानो खोन्थाजाया? मानो खिथानांगौ जाखो? गोसोनायखौनो खोन्थायाबालाय। बेबायदिखौ खिथाना लाखुमानासो दोननांगौ गोसोफ्राव मिथियाबा। बेफोरबो सानसे समाव नांलायनाय जाहैयो मिथिबाय। बेफोरनो बेफोरखौ खोथाफोरखौ नांलायनाय जायो, नांलायनाय बुलायनाय जायो मिथियाबा। गोसोनायखौ खोन्थायाबालाय होमबालाय सिरि सिरि लाखुमानोसै, गोसोनि बेमार जाहैबाय। बहुद जामबि नोङो, बहुद जामबि नों मानसिया। खिथाजालाबायो नामा? गोसोबाय नालाय सोबाय, गासिबो खोन्थाजोबजायो रावबो। नोंनि साननाय बायदि जाजोबा दा। जाबाय। नोंनि साननाय बायदि जाजोबा दा। बेनो साननाय बायदि जायालाय। आं थानायबासो आंखौ फोरोंजोबनो हागौमोन ना फारसेनिफ्राय। आं थानायबासो नोंनि खाथियाव फोरोंजोबनो हागौमोन गियानफोरखौ। माबे? नोंखौनो। खोनाबायना? खोनाबाय? खोनायाखै नामा? आं नोंखौ मोनबा लांमारगौमोन दे। खोनाबाय? हा? ए हिनजावखौ नाङाबा सोरखौ लानांगौ जाखो ना हौवाखौ लांसै? हिनजावखौ आं नोंखौ माबानोसै, आं नोंखौ गोसोथोयोलै होनबानो मोनो आरो नोंना। नाजाबासो मोनगोन, नाजायाबालाय अबेथो मोननांगौ जाखो? नोंखौ लागौमोनलै, नोंखौ आं गोसोथोयोलै होनबा मोनो हिनजावखौ। नाजानांगौसो, नाजानांगौ। जोब्बाय आरो। मा सिख्ला? सिख्ला जोब्बाय आरो नोंना। हाजार हाजार सिख्लाखौ मोनगोन नामा आं? खाफालनिसो खोथा दा बेबो। खाफालनि खोथा जाबायो। खाफालखौ गाव दाना लायोब्रा, खाफालखौ दाना लायो। जायो नामा? नों बेखौनो लाथारगोन दां होननानै माबाबानो खाफालखौ दाबायना। नोंजों आंजों समाय जागोनलै। थोद समायाहाय नोंजों। समाय जायो नामा? समायाहाय नोंजों। नोंलाय बेसे फरायनाय? सोरो? नोङो? सेकेन्ड इयार। Second year? औ। नंखायना नंगौ? मा नंखायना नंखायना नंगौ? बबेनि नोंलाय? आं नोंनो खिथाखाबाय दा माथो। खोनायाखैनोबा। नों आंनि जायगाखौ मिथियाखै नामा? मिथियाखै नामा? मिथियाखै? हेलौ। नों आंनि जायगाखौ मिथियाखै? हा? नों आंनि गामिखौ मिथियाखै? उदालगुरियाव जायगा। उदालगुरि? औ। उदालगुरि मा गामि? बैग्रिगुरि। बैग्रिगुरि। बैग्रिगुरि? औ। खृष्टान नामा? हा? अ खृष्टान नामा? फाग्लि खिथाजालाबायो नामा? नोंहालाय मा? आंथ' ब्रह्मसो ना। नोंलाय गरम मोना नामा? जोंहा खृष्टान। आं मा खृष्टान बाथौ ब्रह्म बेलाय मानसियालाय? इसोराथ' सासेल'सो ना। मोसौ बेदर मोनजायाबानो थानो। होद, आं बाथौखौ मोजां मोनालै, नैबे गाज्रिसो। माया? आं ब्रह्म धोरोमखौ मोजां मोना, आं खृष्टान धोरोमखौ मोजां मोना, आं बाथौखौ मोजां मोना, बे होनग्राया गाज्रिसो। माने गावनि धोरोम माने मुगैबाय बेबायदि, खोनाबाय? नोंनि धोरोमखौ मुगैब्लाबो बे गावनि धोरोमखौ मुगैना लाबाय। ए। बेबायदि। बिदिसो नामा? इसोराथ' सासेल'सो ना। ए, बिदिसो नामा? बे ब्रह्मबाबो इसोर, बाथौबाबो इसोर, खृष्टानाबो इसोर, इसोराथ' सासेल'सो ना। ए। इसोरखौ मुगैना मालाव? इसोराथ' फाब खामानि मावाखैना। खामानि बिदिसो। हेल', मा जाखो? हेल', हा? मेथाइयालाय? खोनायाखै। नोंसिनिथिं अखा हादों नामा? जोंनिथिंबो हादों अखा। हा? जोंनिथिंबो अखा हादों होनदां। ए। मालाबा मालाबा फन हरदों। ना हरा? कल हरना हरा? मा जाखो? दालि मा जाखो? मा जाखो? बुजियाखै। मालाबा मालाबा हरदे दे, खोनाबाय? मेथाइ जादों। मा जादों नोंलाय? मेथाइ जादोंहाय। जेनेबा बायना होगोन आं, आं जानो जा। नोंथ' दा नोंथ' आपेल थाइसेबो मोनजायाखै दा? नोंथ' आपेल थाइसेबो मोनजायाखै होनदां। खोनाबाय? माला लायनांगौ बेखौथ' बुंदों। माला लायनांगौ होनदां? दानो। आं दानो थांगोन। मा मेथाइ जादों? मा मेथाइ जादों?